आं गिबियावनो दिनै बे बुहुमनि थागिबि सान एबा इन्टारनेशनेल डे अफ इन्डिजिनियास वर्ल्ड इन्डिजिनियास पिपल बेनि बागै गासैबो थागिबि माहारिफोरनिसिम फिसाफोरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। जों बेखौहाय बर' वुमेन जास्टिस फराम हिसाबै थांनाय 17 बोसोर जों खुंबोबाय थादों आरो दिनै जोङो मोनब्रै संगठन ज' जानानै बेवहाय खुंदों। बे जोंनि थाखाय जोबोद गेदेर सान। जों गोबां इन्डिजिनियास फिसायानो बेखौ मिन्थिया। जों थोंजोङै इउनाइटेड नेशन्सनि आय'एलनि जिथु टार्म बे मथे जोङो बेखौहाय थोंजोङै बुंनो हायो जे इन्डिजिनियास माने थागिबि फिसाफोर। असमियाव जोङो भुमिपुत्र बा आदिम बाखि होननानै जों जायखौ बुंनो हायो, जायफ्रा माने जुग जुग सिगांनिफ्रायनो थाबोनाय गुबुन कलनाइजारफोर फैनायनि सिगाङावनो सोरबा गोहोगोरा हारिफोर फैनायनि सिगाङावनो थाखानाय हारिफोर। स' बेयाव जों गुबुन गुबुन माबानिहाय बुहुमनि गुबुन गुबुन हादोराव बे थागिबि फिसाफोरखौ गुबुन गुबुन मुङै मिन्थियोमोन। बहाबा ट्राइब्स, बहाबा नमेड्स, बहाबा हेड हान्टार्स, बहाबा रेड इन्डियान बेफोरबादि। स' इउनाइटेड नेशन्सआव बेखौ ज'है लाबोनायनि थाखाय इन्डिजिनियास सोदोबखौ बाहायनाय जायो। आरो दिनै मोजां बाथ्राया जाबाय इन्डिजिनियास एबा थागिबि फिसाफोरहा इउनाइटेड नेशन्सआव गावनि आलादा मोनसे गोजौ लेभेलाव फराम दङ, पार्मानेन्ट फराम, जेखौ जोङो UNPFII होननानै मिन्थियो, इउनाइटेड नेशन्स पार्मानेन्ट फराम अन इन्डिजिनियास इस्युस। बेखौहाय ओरैनो मोननाय जिनिस नङा। बुहुमनि दाब दाब हादोरनि बे थागिबि फिसाफ्रा फ्राय 80 बोसोर संग्राम खालामनानैसो इउनाइटेड नेशन्सआव जायगा मोननाय। बेनि उनावहाय दिनै पार्मानेन्ट फराम जाबाय। बेनि उनावहाय आरो गोजोनथाव बाथ्रा 2007 मायथाइनि 13 सेप्तेम्बरावहाय थागिबि फिसाफोरनि थाखाय आलादा मोनथाय फोसावो। जेरै जोंहा इउनाइटेड नेशन्सनि जिथु हिउमेन राइट्स डिक्लेरेसन दङ, 1948 10 डिसेम्बराव जिथु डिक्लेरेसन होनाय, बिनि अनगायैबो बे मोनथाया थागिबि फिसाफोरखौ मोनदाङाखै बा बिसोरनि खाथिसिम थांनो हायाखै। दासिमबो नाख्रेबजानानै सोबख'जानानै दङ। दासिमबो बे थागिबि फिसाफ्रा बिसोरनि मोनथायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जानानै दङ। बिदि साननानै इउनाइटेड नेशन्सनि जेनेरेल एसेम्ब्लियाव थांखि लानानैहाय आलादा मोनथाय फोसावो, जेखौ जोङो UNDRIP होननानै मिन्थियो गुसुंहै, आरो फुल फर्मआ जाबाय इउनाइटेड नेशन्स डिक्लेरेसन अन द राइट्स अफ इन्डिजिनियास पिपल। इन्डिजिनियास मानसिफोरनि थाखायल' फोसावनाय बे मोनसे मोनथाय। बेयाव गासै 46 दफाफोर दङ। जोबोद मोजां जोंहा मा मा मोनथाय दङ एज ए इन्डिजिनियास पिपल अर एज ए ट्राइबेल। बेयावहाय 1 नम्बर दफानिफ्राय नायै नायै जोङो नुजोबो जे जों गासैबो गुबुन नन इन्डिजिनियास बा नन ट्राइबेल मानसिफ्रा जि मोनथाय दिनै मोननानै दङ बुहुमाव, जोंहाबो बेखौ मोननो मोनथाय दङ। सोलोंथाइनि बेलायाव, जों गावनि सिनायथि मोजाङै लाखिनायनि बेलायाव, जोंनि हारिमु, जोंनि बिमानि राव, जों सोलोंथाइ मोननाय बा बेफोरखौ फसंनानै लाखिनायनि बेलायाव। स' बेफोरखौ रैखाथि होनो थाखायनो दिनै इउनाइटेड नेशन्सआ बे राइट्सखौ डिक्लेयार खालामो, जेरावहाय जोंनि भारत सरकाराबो सहि होयो। बुहुमनि गासै 144 कान्ट्रिया बेयावहाय सहि होयो। माने इन्डिजिनियास मानसिफोरनो एबा थागिबि फिसाफोरनो एबा ट्राइबेलफोरनो आलादा राइट्स होनांगौ होननानै। आरो बिनि मादाव 4 कान्ट्रिया एगेन्स्टआव भट होदोंमोन आरो गासै 11आ भट होआलासिनो थायो। स' टटेल 144 हादोरा भट होनायनि उनावहाय बेखौ इउनाइटेड नेशन्सनि जिथु जेनेरेल एसेम्ब्लि बेयावहाय रिजलिउसन्स लानानै फोसावनानै होयो। गोबां गोजाननि बाथ्रा, खिन्थु जोंहा जि दंमोन बेबो दिनै गैया जालांनो हमदों। इन्डिजिनियास मानसिफोरनि बयनिख्रुइबो गिदिर माबायानो जाबाय, प्रपार्टियानो जाबाय हा। हा विदाउट लेन्ड इन्डिजिनियास पिपल केनट सार्भाइभ। बे मोनसे बाथ्रायानो दङ, हा गैयाब्ला जों थांनानै थानो हाया ट्राइबेलफ्रा। खिन्थु दिनै जोंनि हाखौ गभर्नमेन्ट मेकानिजमनि आन्दाराव लांनानै बेखौ जिबादि बाहायनो हमदों, बेखौ जों दिनै मोजाङै प्रिजार्भ खालामनो हायाखै। दिनै गासैबो बाथ्रायावनो सोरखारा आखाइ होनायखाय
इन्डिजिनियासफोरनि जिथु राइट्स दङ जोंहा ट्रेडिसनेल नलेजनिफ्राय लानानै जोंनि हानि मोन्थाय जोंनि गावखौ खुंनो मोननायनि जिथु सेल्फ डिटारमिनेसन एबा सेल्फ गभर्नेन्सनि जिथु सिस्टेम बेफोरावबो जोङो गावनि बादि खुंनो हायाखै आसलथे बेयावहाय फोसावनाय मथेब्ला जोंनो राइट्स होनाय मथेब्ला जों जेरै लुबैयो जोंनि मथे जोंनि हारिहा खहा जायै बादि जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिनि समाजनि जिथु बेबस्था जिथु जोंनि ट्रेडिसनेल नलेज जोंनि हारिमु राव बेफोराव जेबो खहा जायै बादि जोङो गावखौ खुंथाय माने खालामनो मोननांगौ खिन्थु दिनै जुदिव जोंखौ 6 शिड्युलनि आन्डाराव मोनसे प्रभिजन होनानै दिनै जोंनो मोनसे फिसा अट'नमास काउन्सिल जोंहा दङ गावखौ खुंनो मोननायनि बे मोनसे लामामोन खिन्थु दिनै जोङो बिनि गेजेरजोंबो खुंनो हायाखै जायनि थाखाय दिनै जों गासैबो बिथिङाव जोंनि सिनायथिखौनो खोमानो गोनां जानायनि लामायाव फैदों आरो आसामाव नेपालिफोरखौ माने प्रोटेक्टेड क्लास बे आगोलावनो होनाय दंखायोमोन माने नेपालि हिसाबै दङमोन खिन्थु गुरखा हिसाबै गैयामोन खिन्थु दा बेयावथ' नेपालि होनलिया गुरखा होनबाय गुरखा होनोब्ला बिसोरनि हाइ क्लास मानसिफ्राबो हाबफाजोबो जायनि थाखाय बियो जोंनि थाखाय दा असुबिदा क्रिएट खालामदों गिहोदों जोंखौ जोंहा फिउचारा मा जाहैगोन दिनै ट्राइबेल एकर्डिं टु माने इउएनड्रिप ट्राइबेल हायाव जुदि दिनै सोरखारा माबा मोनसे इन्डास्ट्रि बानायनोब्ला माबा मोनसे खामानि मावनोब्ला बेयाव फुल माने प्रायर कनसेन्ट लाग्रोनो नांगौ ट्राइबेल मानसिफोरनिफ्राय ट्राइबेल मानसिफ्रा जुदि बुङो जे जोंहा बेयाव बियो जायोब्ला उसुबिदा जागोन दा खालाम दा बेयाव खालामनो मोना खिन्थु दिनै गभर्नमेन्टआ डिसिसन लानानै बेखौ फर्सफुलि बाहायोसो जोंनियाव सोंनायाथ' गोजान बे मोजां जागोन जाया बेखौ साननाया गोजान बा कनसाल्ट खालामनाया जोंनि जिथु लकेल गभर्नमेन्ट सिस्टेम दङ बेफोरजोंबो कनसाल्ट खालामा जास्ट गावसोरनि डिसिसनखौ जास्ट माने जाबसिनना होयो जायनि थाखाय जुदिव भारत सोरखारा बे इउएनड्रिपनि स्पेसियेल थागिबि फिसाफोरनि मोन्थायनि जिथु डिक्लेरेसन बेयाव सहि होदोंब्लाबो बियो मिनिंलेस जानानै दङ जों बेबादिहाय जेबो मोननो हायाखै बेवहाय मोजाङै मिन्थिथों बेनिफ्राय जोंनि जि मोन्थाय बेफोरखौ जोङो खर' दैखांनानै बुंनो सोलोंथों हाथों जेब्ला जोङो मिन्थिया जोंहा बुंनो गोहो फैया बेवहाय what is the rights of indigenous peoples ओमफ्राय बे इन्डिजिनियासआ सोर इन्डिजिनियासफोरा सोर दा दिनै आसामाव जों खोनायो जे खिलन्जिया इन्डिजिनियासनि असमिया सोदोबखौ खिलन्जिया होननानै बुङो जेखौ जोङो मालाबाबो गनाया खारन इन्डिजिनियासनि ओंथिखौनो आं दासिम मिन्थिया मा होननाय जायो खिन्थु इन्डिजिनियासनि जुदि असमिया सोदोब जानांगौब्ला बेयो जानांगौ भुमिपुत्र बा आदिमबाखि अथवा आदिबाखि जायफ्रा गोदोनिफ्रायनो दङ खिन्थु बेवहाय खिलन्जिया होननानै दिनै गोदाव सोराव खालामदों सोर खिलन्जिया सोर ट्राइबेल सोर मा अरिजिन बेफोर जेबो माने ओंथि गैयै बादि जाहैदों जेब्लानो जों माबा मोनसे मोन्थाय मोननो थाङो अब्लानो गासैबो बिनि बाहागो नागिरग्रा बेथ' सर'आ दंखायो बेवहाय बेखौ जोङो होबथानो हागोन जेब्ला जों गासैबो सांग्रां जागोन बेवहाय जों गासैबो ट्राइबेलफ्रासो जे इन्डिजिनियासआ जे ट्राइबेल बेखौ जोङो बयबो मुखास्थ' बादि गोसोआव लानानै इन्डिजिनियास सोदोबा टर्मा खालि ट्राइबेलफोरनि थाखायसो बाहायजानाय जायो बेखौ बयबो गोसोआव लाखिनानै जोंनि मोन्थायनि फारसे आवाज होनो खामानि मावनो आवगायोब्ला जों जोंनि मोन्थायखौ मोनहैगोन आलादासिन मैया थांनाय 9 आगस्टआव गोदान दिल्लीआव बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबाय बिनि गेजेरजों पुलिसजोंबो बिथांमोना हमजाबाय बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन बेथ' मोनसे हारियाव गोदान गोदान आफाद जोनोम जाखागोन फरायसा आफादबो जोनोम जानो हागौ बा राजखान्थि हान्जाबो जोनोम जानो हागौ बेखौ रावबो बुंनो हाया जे बेखिनियानो जोंनि हारिनि संगठन बा हान्जाफोर सम लानानै सोरबाया सुखुगोन सोरबाया सुखुवा बेबादिहाय गोदान गोदान आफाद जोनोम जागोन आरो जेब्लासिम गावनि हारिनि गांनाय उखैनायखौ जाफुंनाय बादि मोना मोननांगौखौ मोननाय बादि मोना बेयाव आवाज होनो बिनो बुंनो बयहाबो मोन्थाय दङ आरो बेबादिहायनो बे जेबो एक्सेपसनेल नङा माने बर'नि गेजेराव गोदान आरो आफाद जोनोम जानाय आं माने बेखौ सोमोनांथाव जेबो नङा आरो आंनि थाखाय स' जाहोना हयथ' बेनो जे बिथांमोना
सन्तुष्ट' नङा दासिम जों जि मोन्दों आरो मोनबावनांगौ दङ बर'फ्रा बेबादि साननाय दङ आरो बेनिखायनो बेखौनो बिनो ओंखारलांदों गोदान दिल्लीयाव जों खोनानाय मथेब्ला पारमिसन दंखायोमोन होन्दोंमोन बेनि उनावबो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनानै टेम्परारि जेलाव दोनदों खिन्थु बेबो जेबो गाज्रि मोनथाव बाथ्रा नङा इट्स ए रिकगनिसन बिथांमोननि जिथु मुभमेन्ट बिनि मोनसे रिकगनिसनसो बेयो सिक्रिटिसो जों गोदो गोबां बेफोरबायदि प्रग्राम खालामबोदों बहाबा फेक एनकाउन्टारनि नामाव बहाबा आर्मि रेप खालामनायनि नामाव जोङो इसिबां माने प्रटेस्ट प्रग्राम खालामो अनेक सम जोंबो बेबायदि एरेस्ट खालाम दोनजादों पुलिस थानाफ्रावहाय फुङाव ओंखारहांब्लानो बास लानानै लाङो माने लामा गेजेराव दख'ना सख'ना खुफ्रुनानै होनाय जोंनि माने ओरैबायदि गाज्रि जि बिसिना होनाय आसाम पुलिसफ्रा ब्लेक पेन्टारफ्रा बेफोरबायदि सम जोंबो मोनबोदों गतिके एनि मुभमेन्ट एनि प्रटेस्ट प्रग्राम जेरावबो बेफोर फैखागोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा आरो बे मोनसे रिकगनिसनसो